Fight एकदम pure माने गोग्रोब दै लोंजानाय बर मागो थेख्लायु तामखाय जोंनो बर दैलिया खारन दैसे आसल दिनि लांमा अति हायना नोंगिनो जों दिनि रुप बखफाव जों दिनि हार्ट अटैक माने दिनि पथा खायनां माने सा खायनां माने दिनि गेस्टिक माने जत कुसो दिनि बागैसै बर बुसुक सिस्टेम खायै अ सिस्टेम न अबा हायके सलाय संखाफरो जेता अ बरनो अति हायना नोंगिनो बर थैतु आगे खायनो सिलाय गुलिबाय दिनै जोङो फाइमोन कारण कायसिया अ कायसिया काय थानसा के तंखागाय जे जिनि मान फाइमाना तमनि माइन्डे आबुन सन्तिनि सानायनानै होनै साना होचोंतिनि फाइलायै जों बेलबारि आदिफ्राव भिडिअ सन्तिनि डेकोरेशन लाखिया ताम बागै दिनै जों दिनै जे मान फाइमाना जों सानै सेलिना ना कायसाना कारण तिप्रासारनो कुनि दिनो पुसुबा कारना रिया तिप्रासारनो कुनि दिनो गना खायना रिया जोंनुबो थानाय 25 बছর সিপিএম তাও থাকা जोंनो थाय थागौ আমরা গরিবের সরকার এর জন্য প্রতি বছর 10% করে গরিব বানাতে হবে আপন বাগিনো जों दिनै तिप्रासार प्रति बिसि फुनो जों दिनै गरिब मानखा तामन हुगाय जोंखा गरिब सरकार गरिब दंफायते आनि सरकार दंनाय आबन बागैनो जों तिप्रासारनो गरिब थुलायना आगुनि सहर थाङै आन बर बिखा साने तुफा आगे सिनि जों राजबंश होनो गसिला थाइजा सिनि केबो बिखा साना करै सिनि केबो आगुनि थाङै जों आरो नेबार खाय काम खाय जाने करै जोंसे उल्टा जों मुनि नारगै सिनि संसार जों चालु दंमोन किन्तु दिनै दफारो खासियानो बागै फाटनि फाइना बरननि याकु रमै जों दिनै बरनमा लबिति साका जों साइमनो आगे जों अबाहके थगब फायो बुमा थिका नागा जों ब्राह्मण नाहारो आ ब्राह्मण नाहाप्रो तामसा तुना ब्राह्मण निने बाबू सरकार थाना हंगा गाय सरकार थाना हंगा गाय मुसुक आव कायसा नांनाय खेत कानिसा नांनाय जोंहासो बुका आमा हायके जे बस्तवाबनो गसुय जों बनो खेत कानिसा ताय मुसुक आव कायसा जों याबो रहो ताबुले जराखा ताबुटा बुबरो बुबकरा सया मुसकां फायो दफाने बागा जिन खतम फायो जों नुगो जिन लिडार मसमफ्रा राजा रिजा मामा बासे दफाने बगै थागौ दिनै बुबकरा बिनि बुसा गोनां राजा रिजा आबनो खिबुसे बिनि दफाने बागै ब अबनो लास्ट फाइट अबनो लास्ट सभा खायना हेनो बफिरबे फायो आमसे ताबुक जरा दफार अ बुबकरा सिनिया साबनो सिने उस कागो बांलादेश जे बर फायनाय बनस थाने फुलमै बनस थाने जिबाय मै बन बबाय सरकार गठन खाय तमयो बुबकरा न फुतगो बुबकरा न फुलो आ दफा सरायमन नाय ओनो दफा कमर नाय आबन बागिनो अबाहाय बररक कमर दं ताबु जों नुगो जों जे कुनु जागाबो जों सभा खायका जों माया जों नुगो ताबु सेकेन्ड फेज जायगा प्रजेक्टो 4000 कोटी रां फायजाक आ जागाबो 310 भ्याकेन्सि तम जागाबो 218 जन तलांखा तलांमानि यागलो मात्र चिन बर 800 जन चाकरी मानु ताई जन फाटन बर फायनाय
बर' समानो जों साइमोनो अ जायगा प्रजेक्ट सारनो बागै जोंनि बुकुं बारानो बागै जोंनि टिप्रा सारनो बागै जे बर' बलंमे तंनाय बलंमे गोदाले तंनाय हाफु हाथनो मोनो तंनाय बर' सारो लिडारशिप गै बर' साबनो चाइथोगै प्रजेक्ट मा खाने हनै आबन बागै दिनै जों तामनो जे बर' बलं हाथायनो मोनो तंनाय बसुरु सुबिदा माया साबमान बुनु बर' मानु आबसे चिनि दफाराव नेता खाय दमु दिनै जों नु TCS Rajanengka, TPS Rajanengka, जों तामनो TPS मात्र चिनो बरफ दुइजना मानो दुइजना टोटल सीट गनि नाख्या काकाय जों 31% मानो नांगौ आ 31 से चिनो मात्र खरनु मानो दिनै गोबां मा पुलिस अफिसार खाने दङो दिनै गोबां मा TCS अफिसार खाने दङो के बमा साफान खरंति साया आबन बागै लगे लगेनो जों दिनै RTI खायगा तामनो बागै चिनो पुलिस खरंनै बाजागा मानना चिनो 31% तामनो बागै माया जों आबाद थिनि चिनि खमै दङ आबन बागै तेम सानो मोसुगो ताबो ताइ बुखुरो जों तिनो जागाव लामा खोरै ताम लामा सलाम जायगा हने जों तिनि दाबि मा खायो जों जेने दैमा लुगिया ताम लामा माना नांगौ आ 31 से चिनि मात्र खरनु मानो तिनि गोबां मा पुलिस अफिसार खाने दङ तिनि गोबां मा TCS अफिसार खाने दङ के बमा साफान खरंति साया आबन बागै लगे लगेनो जों तिनि RTI खायगा तामनो बागै चिनि पुलिस खरंनै बाजागा मानना चिनि 31% तामनो बागै माया जों आबाद थिनि चिनि खमै दङ आबन बागै तेम सानो मोसुगो ताबो ताइ बुखुरो जों तिनो जागाव लामा खोरै ताम लामा सलाम जायगा हने जों तिनि दाबि मा खायो जों जेने दैमा लुगिया तामनो बागै दैमा लुगिया हने जों दाबि मा खायो अथच जों जतनो साइमानो सेन्ट्रेल गभर्नमेन्ट हयते रां कोटी कोटी फाइजाक 2015 बिसिखनो नगर नगर पिउरिफाइड एकदम पियर माने गोग्रो दै लोंजानाय बर' मारो थायख्लायो तामखाय जोंनो बर' दैलिया कारण दै से आसल दिनै लांमा अति हायना नङिनो जों दिनै रोग बकफाव जों दिनै हार्ट अटैक माने दिनै बसा खायनां माने सा खायनां माने जों दिनै गेस दिन माने जत कुसर दिनै बागैसै बर' बुसुक सिस्टेम खायो अ सिस्टेम न अबा हायके सलाय तनखाफोर जेता अ बर' अति हायना नङिनो बर' थैतु आगे खेनो सिलाय बुलिबाय हगै बुथारो ताबो खाय कलम कम साबाय ननो बुथारो दै खारिया कनै दिनै जागाना सेगै तालांनि थाङो ताबा आं सानो मुसुगो जों दिनै टिपारलेन्ड सानो जों दिनै ग्रेटर टिपारलेन्ड सानो आं दिनै होनो ग्रेटर टिपारलेन्ड जों दिनैसो दाबि खायो किन्तु टिपारलेन्ड दिनैसो न रोखा बाहायके खासुंने दिनै रेभिनिउ मिनिस्टार सामो आनि बरक बलनु बरक सामो आनि बरक दिनै ट्राइबल वेलफेयर मिनिस्टार सामो आनि बरक हुनकाय ननो जत कुछ रमा कलाया दबा दिनै निनि थानिसे नों जागा बादि नों फरेस्ट दिनै पाता रुनानै निनि बरनु बादि किन्तु ताबुक जगा कायसे फनो पाता रजागाखौ कायसे फनो जागा एलमन रजागाखौ सुदो ताबु लास्ट RTI खाफिका नुजाखा फरसा बरनो जागा एलमन रखा ताइ फरसा बरनो पाता रखा आबन आपतिनि सानो मुसुगो CPM आमोलसे जों आसे थक जागै दुरुन जागा तंगसे नन 3 गुणनानो बारा एलमन रिमाया आबाके खालामनि थाखा दिनैलानो बर' सरकार जाखा हानो मन्त्रियानो 3 गुणना एलमन रमानो सोबायै जे बिनि 30 दुरुन थाखाय 30 दुरुन बर' जागा नांथौ लेजों दिनै साननो नाखा किन्तु ताबु जरा 3 बोसोर लाय थांखा जों ताबु लागा आहामायाखौ आबन बागना दिनै सानो मुसुगो हानि बागैसे जों जबा खाय दङो जे दफना हा गरै आ दफना सिनमु गरै जे दफना हा गरै आ दफना अर्थाय गरै जे दफना हा गरै आ दफना कालचार गरै आबन बागनो दिनै बुबगरा सिरि 184 জন राजा चाय थांमाने आरा बारे आसन नायथक टिप्रा सारक राजानो हयते कायसा डायनेस्टी माने
बसनो प्रोटेक्शन खाना बागै आ बसनो जाखानो नागानो बागै तिनी जों जर्दन पालखाय थाचानजा आबोन बागैनो जे दिन ग्रेटा ट्रिपल लाइन माया सा चिनि चबा अबा हागिनो थानाय तामो नमा तमो बातै तमो बातुदिर फाइतन जों आबो किरिया खायै जों चबा खाय थानाय आबोन बागैनो नो ग्रेटा ट्रिपल लाइन नो रेस्ट जों हौ कम्प्रोमाइज जों पुल जागा खाया आबोन बागैनो जों चबा खाय थानाय तिनि ताइ ताखुक ताइ बुकु जे खानाय तंनारो नरना गबन सानो मुसुगो तिनि जोंनो सुगो ग्रेटा ट्रिपल लाइन दे मेप द टाउन जोंनो सुगो दफारा नना सानो मुसुगो तिनी जे सुनाय बरन मेप त आबो सुन्ने नर बरन मेप तामो बर सानाय एडिसी एलाका भुकासे चिनि मेप केतु चिन्तामो नो बर मात्र नयटा कन्स्टिट्युसन सिट बर बासावो सो जे नयटा सीट जे कन्टेस्ट खाइने आबो सिने से बन ट्रिपल लाइन मेप ग्रेटा ट्रिपल लाइन मेप का बक्का मुंगनाय तिनी नना सानो मुसुगो जों ता 2023 एसेम्बली इलेक्शन जों 30 टा सीट बासानाय जे जागा 30 टा सीट बासाओ आ 30 टा सीट नो चिनि मैप नाय आबो से चिनि ग्रेटा ट्रिपल लाइन मैप आबोन बागैनो सिया हांगा जों सिया तंनो नाय सिगां गागाय जों किरियानो साना नानै आबो हायसि आबोन बागैनो तिनि जों नबो जतन नखना थानसां लायजा आं तिनि मा कबगु जे बर अ थानसानो साइमिया बुजिया नन तिनि बुगरा ताबो फानो नन खाबो खुबा नन रिगि दं नन ताबो फान जरा कंको फाइदि अमरनाथ फाइट जों अमनो पाइथा सभा खाइ सभा खाइरो हाइनो सुजागिया हाइनो सबजागिया कारण सिरि सितिनि सिनि स्वयं ति प्रसार अ हाव बुगराले फाइजा आबोन बागैनो अ कथाय गुबुन गुबुन फाइजा दंगु आबोन बागैनो ताबो बुगरा स्वयं फाइना जागाव जों गुबुन गुबुन ग्रेटा ट्रिपल लाइन माननाय जों जुदनो खरं कायसन का काय या प्रे कायसन का काय जों या बाक्सन का काय खा बाक्सन का काय जों जेसे कपन माननाय आबोन बागैनो आं मा कयो ताकताय बुकुरो फाइदि पाल खाय थाचानै जों दिनै बुगरा लिडारशिप जानरो जों गुबुन गुबुन चिनाव ग्रेटा ट्रिपल लाइन जों गुबुन गुबुन स्वयं कथां तंसिनिनो जों नुगु थांनानै जागाके चबा खायन ताकलाय जों तामनो बागै दिनै एदिसा हाबांगो दिनै जों साक्सेस जों फाइदि काकाय ताकासा क गुबुन दिनै बुकुसं अम आहायके फिलो अंखका आगे कुन दिना नुगियाखौ केन्तु बुबगरा जेफ्रो फाइमेन बिसिङो जों दिनै नुखा दिनै बुकुसं बुसरकाय नखो माइमु समजागिया खेतनो माइ बर्दागिया हुक खाइजागिया आबन खिबो दिनै बुबगरा लगे बुबगरा मन्दिर होना हने पार्क फाइमेन बिसिङ तिनो जों दिनै एदिसा हाबांगो गप्लायङो आबन बागैनो ग्रेटा ट्रिपल लाइन जों गप्लायङो थांथिनि जों देव बुखरनो जों कबगो जे चिनि खक तंनाय चिनि बुबगरा थांचना हामजागिया बर्नबा दिनै मा कबगो फाइदि बुबगरा खिबुइले जों पूर्ण जगह जों सक्सेस गया आबन बागैनो फाइदि जों पाल खायै जों अ ग्रेटा ट्रिपल लाइन जों जेसे कपन खुबुइ कथा आंखाय जों तुनाय बाचा तंनाय आबन बागैनो आं दिनै मा कबगो जों फाइदि गंगा संगा से तब से करे फर्म से बारें आ करनो मुतो खायै जों दिनै बोसन मागुनाय जों खनाव पुरा जों सावो वामा करिबो वाक्सा थाङो बन वाहदर नाय तो खाय तंगा करिबो तंसा थाङो बनादर सानाय तो गाय फाइदे दिनै बुबाग्रा स्वयं बोसाङो फाइजा चिनि मासे माने याम तंगानो चिनि जागा सेंजा तंगानो बतिनि जतन फिरगुर फाइनाय तनि बतिनि फाइजा फाइजाबन बागैनो जों पाल खाय या बाखरबो गुबु चिनि ग्रेटा ट्रिपल लाइन माने हनि फुट खालायनो आगासे सावनो आना बक्थ थानि सामनो पाइले छने बेलके हामबाय जतन न हाइन हाइन हामबाय